क'क्राझारनि बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव रिभिउ काम एक्शन टेकन ऑन टीचर्स कनक्लेव ऑन NEP 2020 हाबाफारि खुंफुंदों। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि सिङाव थानाय गासै फरायसालिमानि गोरायुं बिथांमोन आरो फोरोंगिरिफोरा बे हाबाफारियाव बाहागो लानायखौ नुनो मोन्दों। हाबाफारियाव BTCनि मावफुं सोद्रोमा आगस्टास तिग्गा, बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि वाइस चेन्सेलर डॉक्टर बाबुलाल आहूजा, बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि रेजिस्ट्रार डॉक्टर प्रहलाद बसुमतारी, बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि एकाडेमि रेजिस्ट्रार डॉक्टर मनजिल बसुमतारी, लोगोसे बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनिनो बिबुंगोरा बिथांमोन आरो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि सिङाव थानाय फरायसालिमाफोरनि गोरायुं आरो फोरोंगिरि बिथांमोनजों लोगोसे गुबुन गुबुन बिबानाव थानाय सोद्रोमाफोरा बाहागो लादों। डॉक्टर नील पद्मिनी राभा, प्रिंसिपल उपेंद्रनाथ ब्रह्म कॉलेज, एज वेल एज IC प्रिंसिपल ऑफ गभ मॉडल डिग्री कॉलेज कोयला मैला चिरां। आज जी प्रोग्राम तो पातिसे बड'लेण्ड यूनिवर्सिटी एज वेल एज एजुकेशन डिपार्टमेंट ऑफ BTC प्रोग्राम तो खूबे भाल होइसे। मैं कॉलेजर रिप्रेजेंटेटिव हिसापे आमार जुआ जी तीनिदिनिया जी प्रोग्राम होइसिले जी ट्रेनिंग आसिले तात आमार सामर्थर कोअर्डिनेटर लगते एसिस्टेंट प्रोफेसर एंड द HODs प्रत्येकके पठाई दिसिलु। तेओलोके खूब भालके ट्रेनिंग तो लैसे और আজি जी विषयक लै पेलाय बड'लेण्ड यूनिवर्सिटी और एडुकेशन डिपार्टमेंट BTC आयोजन करिसे। এই प्रोग्रामটো आमार कारणे माने खूबे भाल। आमार टीचार सकले जानिब पारिब केनेके समर्थ पोर्टेल जेतु एटिया NEP 2020 जेतु अखम सरकारे एडप्ट करिसे हेयार विषये सबरे नलेज थकातो भाल, सबे जाते जानिब पारे आरु आमी प्रत्येके जदि यार विषये टेक्निकल किछुमान कथा जानिम तेतियाहे आमार स्टुडेन्ट सकलक आमी सहाय करिब पारिम। आरु এই प्रोग्रामটো आयोजन करार कारणे बड'लेण्ड यूनिवर्सिटी लगते BTC गभर्नमेन्टक अशेष धन्यवाद ज्ञापन करिছো। गिबि सिन्थारावहाय नोंथांमोनखौ साबायखर बावदों। नोंथांमोना दिनैनि बे सानावहाय जोंनि बे बड'लेण्ड यूनिवर्सिटीयाव फैनानै जोंहा जे हाबाफारि जादों बेनि सायाव मोनसे आपडेट लानो थाखाय जोङो बयबो मिथिगौ जे थांनाय दानावहाय जोंहा मोनसे सानथामनि मोनसे कनक्लेव जादोंमोन आरो जे कनक्लेवआवनाखि जोंनि बड'लेण्ड यूनिवर्सिटीनि सिङाव थानाय जेसेबांनाखि एफिलिएटेड कलेजफोर दङ बे कलेजनि फोरोंगिरिफोरजों लोगोसे गोरायुंफोरखौ जों हांख्रायदोंमोन आरो बे सानथामनि हाबाफारियावहाय गोबां बेबायदिनो फोरोंगिरिफोरजों लोगोसे गोरायुंफ्रा फैनानै बे सानथामनि हाबाफारियाव बाहागो लाफैनानै जे सोलोंनांगौफोर दंमोन बिसेसकरि स्मार्ट पर्टालखौ लानानै बेनि सायाव बिथांमोना सोलोंनानै थांफिनदों। सोलोंनानै जेलानाखि थांनायनि उनावहाय दिनै आरोबाव बे हाबाफारिनि सायावनो मोनसे एक्शन टेकन मोनसे रिपर्टखौ लानो थाखाय दिनैनि बे हाबाफारिखौ लानाय जादों। दिनैबो जोङो बड'लेण्ड यूनिवर्सिटीनि सिङाव थानाय जेसेबांनाखि एफिलिएटेड कलेज दङ बे कलेजनि फोरोंगिरिफोरजों लोगोसे गोरायुंफोरखौ हांख्रायदों जाहाथे बिथांमोना थांनाय जे सानथामनि हाबाफारि दंमोन बे हाबाफारियाव मा सोलोंनाय थांखो आरो बेनिफ्राय बेसेबांखिनि बिथांमोना बेनिफिट जाखो एबा मुलाम्फा जाखो बेखौहाय नायनो थाखाय दिनैनि बे हाबाफारिखौ लानाय जादों। आरो दिनैहाय जों नुबाय गोबाङानो दिनैबो फैनानै बे हाबाफारियाव बाहागो लाफैदों। दिनै जिहेतु बे मोनसे फिडबेक प्रोग्राम अन दि 3 days वर्कशप डेट वी हैड इन द लास्ट मान्थ जिहेतु मोनसे फिडबेक प्रोग्राम जोङो बिसेसकरि कलेजनिफ्राय सफैनाय फोरोंगिरिफोरजों लोगोसे गोरायुं बिथांमोननिफ्राय जोङो मोनसे प्रेजेन्टेसन लादों। बाहाय जों नायनो नागिरदों बिथांमोना बे थांनाय सानथामनि जे हाबाफारि बेनि सायाव जे फोरोंनायखौ जादोंमन बे फोरोंनायनि गेजेरजों बेसेबांखिनि सोलोंनो हादों बेखौ नायनो थाखाय दिनैनि बे हाबाफारिखौ लानाय जादों। आरो बाहाय जों नुनो मोन्दों दानो बिथांमोना फैनानै गावबागाव कलेजनि जेनाखि स्टेटास बेखौहाय बिथांमोना प्रेजेन्टेसन होदों। बिसेसकरि जोङो नुनो मोन्दों जे सामार्टनि बाथ्राखौ जों बुंबाय थादों। बे सामार्टखौ जोङो बुंनो थाङोब्ला जों NEP जों फैनांगोन। NEP 2020 आसामावहाय 2023 मायथाइनिफ्राय बियो जागायजेनदों। बे 2023 मायथाइनिफ्राय जागायजेननाय लोगोसे सामार्टआबो बेजों फैफादों आरो सामार्टआबो जिहेतु मोनसे गोदान सिस्टेम जाबाय, बे मोनसे पर्टाल जाबाय जों बयनिबो थाखाय आसामाव। बेनि थाखायनो ओरै निउ एजुकेशन पलिसि मोनसे गोदान सिस्टेमा फैबाय, लोगोसे जोंहा स्मार्ट पर्टाला फैबाय। गासिबो जों बयनिबो थाखाय गोदान जानायखाय बिसेसकरि इन्स्टिटिउसनफ्रा एसे बाहाय
डिफिकाल्टिसफ्रा फैदों बिसोर इमप्लिमेन्ट खालामनायाव डिफिकाल्टिसफ्रा फैदों जिखि जाया उइथ द पासेस अफ टाइम समय बारलांनायजों लोगोसे दानो बयबो बे सिस्टेमजों दा फेमिलियार जागासिनो दङ आरो आं सानो फैबाय थानाय समावहाय बांसिनै हामसिनै बिथांमोना बेखौ बुजिनो हागोन आरो उइदाउट एनि प्रब्लेम जेबो डिफिकाल्टि जायालाबानो बे गासै बि इट इमप्लिमेन्टेसन अफ एनइपि अर दि स्मार्ट पर्टाल गासैखौबो बिथांमोना गाहामै सोलोंनानै गाहामै इमप्लिमेन्ट खालामलांनो हागोन होननानै आङो मिजिंथियो आरो दिनैहाय आं नुनो मोन्दों कलेजफ्रा बे सिस्टेमनि गेजेरजों दानो लासै लासै फेमिलियाराइज जागासिनो दङ हयथ' फैबाय थानाय समावहाय बांसिनै बिथांमोना फेमिलियाराइज जागोन जेब्लानाखि गासै सिस्टेमजों बिथांमोना फेमिलियाराइज जागोन अब्ला जेबो बेबायदि इस्यु जे रेजाल्टफोरनि इस्युनि खोथा जोङो गेजेर गेजेर खोनानो मोन्दों बेबायदिनो माखासे इस्युसफोर दङ बेफोरखौ खोनानो मोन्दों बे गासै इस्युसफ्रा गोजान जालांगोन आरो आंनि मोन्दांथियाव जे स्मार्ट पर्टाल दा जोङो बाहायगासिनो दङ इट इज वान अफ दि बेस्ट पर्टाल डेट वी हेभ एभार हेड होननानै बुंगोन मानोना बे पर्टालनि गेजेरजों दिनै उइथ फिउ पार्सनेल्स मेन पावारजोंनो जोङो बेखौ दिनै मेनेज खालामनो हागासिनो दङ नङाबा सिगां जों जेब्लानाखि थार्ड पार्टि बाहायदोंमोन अब्ला जे खामानिखौ जों मावदों दिनैहाय बे खामानिखौ थार्ड पार्टिनि गेजेरजों मावनाय जादोंमोन नाथाय दिनै इउनिभार्सिटिया उइथ फिउ लिमिटेड मेन पावारजोंनो बेखौहाय हेन्डेल खालामगासिनो दङ आं सानो बेखौ जुदि मोजाङै इमप्लिमेन्ट खालामलांबाय थानो हायोबा जोङो एभ्रिथिं विल बि आन्डार कन्ट्रल एन्ड इउनिभार्सिटि विल नट हेभ एनि टाइप अफ प्रब्लेम इन द डेज टु काम एन्ड हपफुलि द बड'लेण्ड इउनिभार्सिटि विल बि एबल टु इमप्लिमेन्ट दि एनइपि सक्सेसफुलि थेंक इउ